हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि आंनि गोदान दिननि गोदान ब्लग भिडिअआव दा टाइमा जाबाय फुंनि 9टा ओमफ्राय दिनै 10 तारिख दिनै डिउटियाव थांनाय जायाखिसै गारिया गाज्रि जादों जाहैदों मोनायावहाय नाइट डिउटियाव क्लाच प्लेट थांबाय जाहैदों गारिया ओमफ्राय दा बेखायनो थाङाखिसै आरो गाव बानायगोन होननायखाय न'आवनो दङ दा आं थांनो नागिरदों गेलेफु टाउनावहाय नोंथांमोननो दिनै पुरा देखायगोन गेलेफु टाउनखौ अबेजों थांबा अबेजों थांहोआ अबेजों न' वान वे अबेजों न' एन्ट्रि नोंथांमोननो देखायगोन दे दिनै ओमफ्राय लोगोसे टाइमा जुदि एडजास्ट जायोबा मोनाबिलि पिकनिक स्पटआव थांगोन ओमफ्राय आरो दाउस्रि हाब्राङावबो बानायदों पिकनिक स्पट टुरिस्ट प्लेस नोंथांमोननो हागौ सिबांखौ देखायबोनोसै आरो दिनै दे भुटानाव फैबा अबाव हाबबोनो हायो खामानिखौ देखाय बरिं जाबायना नोंथांमोनहाबो नायनो बेनि थाखायनो दिनै दस्रा टाइप ब्लग खालामसै एसे जायगाफोरखौ देखायनो नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ दे बेनो जाबाय दाउस्रि हाब्रां पिकनिक स्पट खामानि मावगासिनो बाहाय देखायनो बांद्राय जेबो गैया माने दालांनिफ्रायनो जास्ट बे दाउस्रि दालां बेनिफ्रायनो नुहुरजोबखायो आरो नै पिकनिक जाग्राफ्रा बेनिफ्रायनो नुहुरजोबखायो आरो लामानिफ्रायनो पिकनिक जाग्राफ्रा नै मोनाबिलि ओरैजोंथ' जेबो गैया खोला साइडजों ओमफ्राय नैबे साहा साइडजों एसे साजायदों ओमफ्राय नैबे दालांखौ बानायदों आरो नै ओमफ्राय बाहाय जिरायग्रा दंलाबायो नै ओरैबो बानायदों जिरायग्रा फिसा बिदिनो ओमफ्राय बैजों माने हा गोजौ खोदों नैबेखौ आं थांलिया सेराव माबाफोर डेक'रेसन खालामगोन नामा बेखौ आरो बानायदेरबावगोन बे जायगाखौ दाउस्रि होननानै बुङो दा गोदोनि जोंनि बर'फोर आबै आबौमोन दोननाय नामा दाउस्रि हाब्रांमोन जाहैदों बे हाब्रां नालाय नै ओंखायनो दाउस्रि हाब्रां होननानै बुङोमोन जाहैदों गोदो जोंनि आबै आबौमोनहा बेखौ बर' गामि जोबमोननो गोदो बाहाय माने दा गोदोनि बोराय बुरैफ्रा खिन्थायो बर' गामि जोबमोन जाहैदों ओमफ्राय दासो बाहाय सावथालफोर जाजोब्बाय माने जोंना गोदोहाय लामा जिं थानो गियोमोन आरोना पुलिस आर्मि हाबो होननानै अयथासारबोमोन नालाय गोदो दासो लामा जिं नागिरसै मोनसे इम्पर्टेन्ट खामानि फैबाय आं एयारपर्टआव थांब्रबनांसिगोन दसे ड्रेसबो लाबोजोबखादों लाबोनाया स्कुटिखौ बाहाय दोनबाय नै पेट्रल पाम्पआव ओमफ्राय जों सामफ्रामबो दोनग्राखा आरो बेयो बैसोर माखासे डिउटियाव दंहैयो दा टेक्सिजों थांनांसिगोन टेक्सि हमनानै बेनिफ्रायथ' लांमोना नालाय स्कुटिखौ ओमफ्राय दा फैनायावबो टेक्सिजों फैनोसै थ' डाइरेक्ट लोगो हमसै होमबा एयारपर्टनिफ्राय फैबा एयारपर्टखौ बेसेबां देखायबाय थाबावनो बरिं जायोना नोंथांमोनहाबो एयारपर्टखौ नायबाय थाबा मोनफैफिनबाय टाइमासो बारा जालायलांबाय 3टायानो जानोसै थांसै गेलेफु टाउनसिम ग'प्र'खौ माउन्ट खालामबाय स्कुटियावहाय दाख्लै हेलमेटाव लगायनो नागिरदोंमोन लगायहोआखै बिनि ट्राफिक पुलिसा बेखायनो माबा मोनसे होनबावगोन नामा होननानै आं स्कुटियावहाय डाइरेक्ट माउन्ट खालामबाय कम्पानियाव बे स्केनियाखौ सालायनो होननानै दाखालिहाय इन्टारभिउ होदोंमोन जोंबो गारि सालायनो थाखाय कम्पानि जोंना दा हायारनि नालाय दा हायाराव सालायखानाय मानसिया ड्राइभारा मोना जाहैदों बेखायनो दा फैफिननांबाय लेंहरदोंमोन जों इन्टारभिउ होदोंमोन नालाय ओमफ्राय दा इन्टारभिउआवथ' पास जाबाय दा पास जानानै लेंहरदोंमोन दा थांबाय रिजेक्ट खालामबाय जोंनिखौ माने हायाराव सालायखानाया सालायनो मोना जाहैदों दा हायारनि ड्राइभारफ्रा माने सासे ओंखारै कम्पानियाव हाबजोब्बाय नालाय दा बिनि थाखायनो दा हायारनि गारिफोरखौ सोर सालायगोन नै बिदि जानानै दा बन्द' खालामनाय जाबाय नङाबाथ' कम्पानियावबा टेनसन गैया आरो फिक्स सेलारि 30,000 जोंनिया दा खम आरोना हायारनि नालाय जोंना अभार टाइम सिस्टेमसो जोंनो दा पेमेन्ट होनाया माने 1-2 घन्टा 3 घन्टा 4 घन्टा 5 घन्टा बेसिबां खामानि मावो बेसेबांनो फैसा मोनबाय थागोन आरो ओमफ्राय नोंहा जुदि 1-2 घन्टा पामचार जाबाय गाज्रि जाबाय गारिया अब्लाथाय गैला नोंहा लस थांबाय बिनि थाखायनो दा कम्पानियाव डाइरेक्ट 30,000 फिक्स सेलारि मोनोबा मावगौमोन आरो माइकआ खोनादोंना खोनायाखैथाय बे ग'प्र'नि माइकआ गाज्रि जाबाय आं ओरै बन्द'बस्त खालामनानैसो जगार खालामनानै दा माइक माबायावहाय हेलमेटाव माउन्ट खालामदों मोजां खोनादोंना खोनायाखै मिन्थिला आइ हप क्लियारलि खोनादों जानांगौ मबाइलजोंसो कानेक्सन खालामनानै माइकआव रेकर्ड खालामगासिनो आं दा भइसखौ ओमफ्राय भिडिअ आलदा फुटेज दिरुनगासिनो आरो ग'प्र'जोंहाय मानिबा माबाफोर प्रग्राम दंदां नै बाहाय टेक्सि दंफैयो बेयावहाय मा होनोमोनलाय लामाफोरनि माबा जादों फिल्डआवहाय बल फिल्ड दंना बेयाव बेहाय आरो
नैबे पेट्रल पाम्प टाउनाव हाबनि एसे नोंथांमोनहाबो फैयोबा जाहाथे फाइन साइन दानांलाबायथों नोंथांमोननो खिथानि एसे बिनि रुल्सफोरखौ ड्राइभिं रुल्सफोरखौ माबायदि जायो बिनि ड्राइभिं रुल्सआ बेहाय जेब्रा क्रसिंआव माने ट्राफिक जाम जाबाबो जेब्रा क्रसिंआव थानो नाङा दे बिनि उन बा सिगाङाव थानांगौ नैबे जायगा दं नै बेयाव थानांगौ बेयो राउन्ड एबाउट होनो बेखौ राउन्ड एबाउट बियो बाहाय आगदाजोंहाय बेहाय खुनु ट्राफिक सिगनेल माबा माबि गैया आरो आगदाजों बबे गारिया फैयो बेखौ साइड होनांगौ नो एन्ट्रि जानानै दं नै बेजों हाबनो मोना टाउन सिङाव आंनि आगदाजों जाय गारिया फैगोन बेखौ साइड होग्रोनांगौ नैबेजों नो एन्ट्रिसो जानानै दं नै दा मा खालामनो हाबनो मोनला सिङाव नैबेजों हाबजायो लेफ्ट माने ओरै सिद्दा खोला थांबा गेट मोनहैबाय इन्डिया मोनहैबाय लेफ्टजों लाबा टाउन मोनबाय आरो बिसिना ट्राफिक ड्रेसा बिराद समायना नुदों दे नैबेजों लेफ्ट लानो मोना बिसिना पुरा टाउन सिङाव बिराद रुल्स सोलियो हर्नबो दामनो मोना दे टाउन सिङाव नोंथांमोनहा फैयोबा हर्न बिदि बाबा इन्डियानि बायदि लगायनो नाङा फाइन लायो बिसिना जाय टाउनाव हर्न दामबाथाय बाहाय पार्किं फिसबो लाजोबो दोनबानो ओमफ्राय बे सिननि सिङाव थाजोबनांगौ पार्किंआ बिसिना सिन नांबाथाय फाइन लायो पार्किं दोननायफ्राबो नुबाय नै बाहाय गारिफ्रा माबायदि पार्किं दोनजोबदों नै ओरै मैगं बाजार बन्द'जोब दिनै दखानानो बन्द'जोब नै जेब्रा क्रसिं जों बारबायना थानो हानांगौ बिदियाव सालायनो मोना जोंनि इन्डिया मोनबा मा जागौमोन बेल होनानै थांसोमथारगौमोन आरो ब्रेक गानानै बिदि थानाय नङामोन बेबायदि ब्रेक गानानै थाना होनांगौ बाहाय ब्रेक हमनानै जेब्रा क्रसिंजोंसै बारबाथाय नङाबा फाइन आरो दे डाइरेक्टनो टेक्सि पार्किं बे नै साइलेन्ट सिटि एकदम बरियाखा सेस बन्द' गोजा बांसिनानो फुजानि थाखाय बिसोरनि माबा प्रग्राम जादों लामाफोरनि बेनि थाखायनो बन्द'जोब आरो नैबेजों लेफ्ट लानोसै लेफ्ट लाबाथाय माने राइट लेफ्ट लायोबा पुरा इन्डिकेटरखौ होनो दाबावथार इन्डिकेटर होथारनांगौ ओरैबो नो एन्ट्रि हनै हाबनो मोना नैबे पस्ट अफिस नै बिसिनि बेजोंबो नो एन्ट्रि बेजों लेफ्ट थांनांसिगोन नो एन्ट्रि गोजानै बेजों वान वेल दै फैनो मोना नै बाहाय क्लक टावार दङ नै गहरि टावार बियो ओमफ्राय ससे फैनानै नै बाहाय पार्क मोनगोन नै बाहाय पार्क मोनगोन नैबाव दाननाय दंखायो नै राइट लानो मोना बेजों बैजों हाबनो मोनोबा एसे डिटेल्स खिथाबावगौमोन गेजेराव लाइन मोननै बोनाय नुबाथाय बिसिना इउटार्नबो लानो मोना फिदिंनो मोना गारिखौ दे गेजेराव जुदि लाइन मोननै सिन बोनाय नुबाथाय गारिखौ बाइकआनो जा साइकेलानो जा फिदिंनो मोना बिसिना गेजेराव लाइन मोननै नुबाथाय आंनि आगदाजों फैबाय नालाय बेखौ हगार हरग्रोनांसिगोन आगदाजों फैनायखौ हगार हरग्रोनांगौ ओमफ्राय आंनि आगसिजों फैयोबा टेनसन गैला आरोना इन्डिकेटर होनानै बावग्रा जादों ओंखारलांफिनसै एसे मोनाबिलियाव हाबनो सेस्था खालामनि र' टाइमा हास्लाबगोन ना हास्लाबला मालाबा मोजां टाइम लानानै फुल भिडिअ बानायगोन आं गेलेफु टाउननि अबेसिम थांनो मोनो लास्ट पइन्ट अबेसिम थांनो मोनो बेफोरखौ देखायगोन आरो टाउन सिङाव माबायदि रुल्स माबायदि गारि सालायनांगौ बेखौबो खोन्थागोन मालाबा फुल भिडिअ बानायगोन मोनसे बेनिनो गेलेफु टाउननि दे दा बन्द' गोजाबो नै मटर ब्लग सेटआप खालामनायाबो जायाखै बांद्राय मजा नाङाना बिदि डाइरेक्ट माबाल' नुयोबा बाहेराखौल' नुयोबा बिजि माने भुटान गभार्नमेन्ट दे बिसिना नै बे बिजि नाम्बार गारि बिजि माने भुटान गभार्नमेन्ट बिटि माने भुटान टेक्सि नैलाय नैबे बिटि माने भुटान टेक्सि बिपि माने प्राइभेट दे प्राइभेट गारि भुटान प्राइभेट बास माने बिसिनिया प्राइभेटसो जाजोबो जोंनियाथ' कमार्शियेल जाजोबो नालाय बास टेक्सि जिखुनु गारियानो पेसेन्जार बोग्रा गारियानो कमार्शियेल जाजोबो आरोना ओमफ्राय बिसिनिया प्राइभेट जाजोबो ओमफ्राय नैबे टेक्सियाल'
टेक्सि पारमिटआ बिसिना टेक्सि आरो बिटि ओमफ्राय गासिबो प्राइभेट गोजा बासफ्राबो बिपि थाजोबो बिसिना आउट खालामनि एन्ट्रि र' फाइनालि ओंखारबोबाय आं गेटनि बाहेरायाव देखायाखिसै एसे रिस्ट्रिक्टेड एरिया नालाय केमेरा सलायनो मोना बहुद भिरमोन गोबाव लाइन थानांबाय 10-20 मिनिट बायदि हाबना नायनो दै र' मोनाबिलियाव नै गेटआ बिसिनाबो देग्लाय बारा साजायाखै ओरैजाय थांबाय सान्तिपुर बङाइगाव रड एसएसबि गेटनि एसे आगोलजों दै हाबग्राया नै बिसिनियाबो लामाया मोजां नङा नै हाद्रिया लागायखागोन बाहाय बुंफबजोबखागोन आरो ना गारि खारनायजों अयथासार मानसि फैयोना ओरै खोलानिफ्राय बिराद हाद्रि गुफुंखागोन आरो दै लुवाबाथाय सेसखा माने बाला नालाय नै हाया बाइकजों फैबाथाय फुरलुन जाजोब्बाय आरो अह दालां दंफां मानि मोननै दं दंग' दंना बे उसुबिदा जाबाय लामाया नै गिथावथाव नुखायो दा हाथि राजायाथ' फैखागोन फैनाया मोनाफ्राव अब्लाबो बेयाव लाइट माबायोबा बांद्राय फैनाय नङा खाथिफ्राव खिन्थु नै एरियाया बेफोर फैग्राखा ओंखारजोबग्राखा नुखायो जायगाखौ खोमसि खिन्थु नेचारेल आरोना दंफां लाइफां एकदम बरिया नैबे गेट जागोन नै फैसा लाखिग्रा फिस लाखिग्रा जागोन बियो बाहायनो लाखिगोन फैसाखौ बेनिफ्राय ओरैजाय जालांबाय आरो बेफोरखौ एसे लांदां बानायजोबनांगौमोन होमबा मोजां नुगौमोन आरो नै साइडनिखौ हाग्राग्रा नुद्राय एसे खोमसिसिनो दंफैयोआनो हनै बासफोर दंफैयो हाब दंफैयो बिराद मानसि दं माथो हाद्रिया दा जाफबलांसिगोनलै थाब ओंखारलांनांगोनलै बेनो जाबाय मोनाबिलि पिकनिक स्पट नै बास दंफैयो डान्स खालामगासिनो नैबेजों दखान नै अन्थायाव कालार होजोबदों नै खस्थ' खालामदों मेहनत खालामदों खरसाबो खालामदों नै बिराद समायना नुदों अन्थायाव कालार होनायखौ दालाङा नै बिसिना फिसा मोनसेल' ओमफ्राय बैजोंबो बानायबावगासिनो सेल्फि पइन्ट बानायदों बेजों आरो बैजोंबो दं नै सेल्फि पइन्ट बेबो ओमफ्राय ओरै न' फिसा फिसा दङ नै मैखुन ना मा होनो बे न'खौ फिसा फिसा आरो मावबावगासिनो कमप्लिटानो जाबाय बिसिना समायना नुहांबाय बर्डार हिसाबै एसे मोजां नुहुरखायो ओरैजों हाजो हाला नै समायना नुहुरो हाजो ओरै अन्थायाव कालार होजोबदों नै कम्पानिनि जुथा गाननानै फैबाय आं नै कम्पानियाव हाबहैनांबायना नायजोबखायो मानसिफ्रा सायहा मोजां जाबाय नै दंफां लाइफां देरजोब्बाय आवगोल बांद्राय गिदिर गिदिर नङामोन आरो बाहाय बाला गोजामोन सिगांहाय दा हाग्रा माबा जाजोब्बाय हाग्रा रज'जोब्बाय मोजां जाबाय आरो ओरैबो फोलावबा फोलावलांजाबावो नै ओमफ्राय बेजोंथ' नै पिकनिक जाखायो सिगांनिफ्रायनो दंखायो बियो बावथ' साजायजोबखाबाय आरो जुदि जायगा थोआबा नांबावगौ जायोबा ओरैजोंबो बारायलांजाबाय आरो ओरैजोंबो बारायलांजाबाय आरो नै जायगा थोलायलाया निउ इयारावथ' थोनायाथ' बिराद बास फैयो खोलानिफ्राय आरो हौरैजोंबो बिफाङा देरहांजोब्बाय बेजोंबो गोजौ गोजौ जायोबा बिराद मोजां जासिगोन पिकनिक जानो सायहानो खिन्थु मोसाबा माबा एसे दै साराबा गुफुंगोन आरो हाद्रि बेल' माने थाबायनायजों रानजोबो ना बे हाग्राया थैजोबो नै बेल' मोनसे प्रब्लेम ओमफ्राय बाहाय नै माबार ओंखारलांनांसिगोन दा बिसोर बासफ्रा ओंखारबा
हाद्रिया जाफबलायगोन स्कुटियाव गुफुर जालांजोबगोन गस्लाफ्रा खारबोथारबाय आङो दा हाद्रिया जाफबलायथारगोन बासा ओंखारोबा 12 थारिखआव अपेनिं जाहैदों 12 थारिखआव ओमफ्राय सोरबा आलासिबो लायगोन नामानो सोर फैगोनथाय आं मोजां खबर लानाय जायाखिसै 12 थारिखआव अपेनिं खालामगोन ओमफ्राय नाइट प्रग्राम दङ जाहैदों नाइट प्रग्राम लादों दा सोर आलासिबा फैगोन मिथिला लामाया बाहाय खोमसि नुफैलायखायो आं रावबो गैया नामालाय सोंदोंमोन बिराद मानसि दं सिङाव हाबनानै नायबा बाहाय गफ्र लगायदोंमोन गफ्र थफ्र गलांजोबो हाबाना अन्थाइ फिसा फिसा दङ बिराद बाज्लायो ओंखायनो गफ्रखौ खेवनानै दोनबाय आं गारियाव दिखियाव सोबाय गफ्रखौ लागायाखिसै दलथब गोलैखादों बाय बेयाव फाइनालि न'आव मोनफैबाय ओमफ्राय आं नैबाव फेसबुक कमेन्ट नायबाय थादोंमोन ओरैबायदि नेगेटिभ कमेन्ट फैगायोना फेसबुकआव स' नोंथांमोनहाथ' बुजिना बेबायदि कमेन्ट दाहो दे स' लोगोफोर बे ब्लग भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै गाबोनबो मोनसे गोदान भिडिअ नुबावनो हागौ नेक्स्ट दिनावहाय भिडिअआ एसे लेट आपल'ड जागोन नेटवर्कनि प्रब्लेमखा जोंनियावथ' टावारनि नोंथांमोनाथ' मिन्थिखायो ब्लग नायबाय थाग्राफ्रा बे ब्लग भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै दे बिदिब्ला जै बर' हारिनि